हिट मेथाइ किन्तु सेंग्राफोरा दिनै गोथाव गोथाव जानानै उदै गाज्रि जाना दं बा हले प्रब्लेम जानो हागौ मेथाइया बिराद डेन्जार बोरैबा गलाङाबाथाय आंनि नङा खिन्थु Come on! Oh yeah! नोंनि खुसाबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोरा नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांनो थागोन आं सना नों आंनि सना नों आंनि नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोरा नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांनो थागोन आं सना नों आंनि सना नों आंनि नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोरा नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव 하야 보고서야 아니 너그 온나야 너그 문합라마 작은 비고도와 미티소와 너그 문은 다야 내세 방문 들자야 너그 위세 예비해 오라이 시비에 훌루 너네ख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि मेगननि नोजोरा नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांनो थागोन सना नों आंनि सना नों आंनि आंखौ जानानै मिनिफुवाखै नों मानो आंजों रायदाव हांजानानै रायदावलाङाखै नों मानो बै समनि रादाखौ बावलांबाय ना मानो आंखौ एगारना गुबुनसिम रनसायबाय ना मानो नोंनिख्रुइ साबसिन रावबो गैया आंनि
आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांना थागोन आं सना नों आंनि सना नों आंनि नोंखौ जाफिननो रावबो गैया आंनि मेगननि नोजोराव नोंनि अनगा गुबुन रावबो गैया आंहा बे संसाराव नों आंनि अनजालि आं नोंनि अनजालु नोंखौ लाना थांना थागोन आं सना नों आंनि सना नों आंनि सना नों आंनि सना नों आंनि Thank you guys. भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों।